16 December 2022 जों तिनी फाइमानि उद्देश्य अंकापनो TPC नि माध्यमे जे एसिस्टेंट प्रोफेसर ककबरक 22 टा पोस्ट एडभार्टाइजमेंट खाजोंमानि अब अक्टोबर मासनो रिटन टेस्ट ऑफ पाइबी कंप्लीट ताउफानो बाइबेट तलांगै बरंनो ऑफर जागिया और जे जों तिप्रासा बा ग्रेटर इंटरेस्ट जेटा एसिस्टेंट प्रोफेसर ककबरक अब विभिन्न कॉलेज बरंनो रखजनाय अब तलांजा माने चिनि ककबरक अनेक बसखाङा हागुनाय आ इंटरेस्ट नाहारै ऑन बिहाफ ऑफ TSF निंगै जों खरकटाम प्रतिनिधिंगै दिनै खरकटाम प्रतिनिधिंगै चिनि ऑनरेबल मिनिस्टर एडुकेशन मिनिस्टर सार रतनानार बे मालायलायखा मालायलायमानि सते काहाम बो जोंनो कग्रोखा कभारेट खालायखा दिस मान नि बिसिङनो अ ताल नि बिसिङनो बरनो बाइबेट नाहारै अलमोस्ट कंप्लीट खायनि हिनि जोंनो ग्राख खाय कग्रुवो बो बाय कक सालायमान परे चिनि बखावो अबनो खाचमा मखा चिनि जेस नायमु चिनि तिब्रासानि सानमु बा TSF नि सानमु बसखाङो देबो कल कटरनाय बा चिनियो सान सक्सेस होनाय जों लुक माने कबुंमाना नारगो ओंके बनो बाहायनो जों हामबायना मुजुङो जों चिनि ककनो ब नारगमानि बागै बा जोंनो कग्रमानि बागै हामबाय।